কিন্তু 5 কেজি চাউল 5 কেজি দিব লাগিব 100 গ্রাম যদি কমা হয় लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय सरकारा होनाय BPL APL बायदिनि माइरंफोरखौ नोंथांमोना मोनदोंना मोनाखै आरो मोनदोंब्ला बेसेबां केजि माइरं मोननो हादों सरकारा होनाय बेफोर माइरं दालि एबा केरासिनफ्रा खालि गामि एबा नोगोर ओनसोलाव थानाय BPL कार्ड थानाय सुबुंफोरनि थाखायल'सो जुदि बैफोर मोननो गोनां माइरंनि सायाव सोरबा कन्टेलनि गलादारा नोंथांनो दाना खम हरदोंब्ला नोंथांनि सोंनायनि फिननाय होआखैब्ला आरो बेबायदि समाव नोंथाङा सिरि जिरायनानै दाथासै बैफोरबायदि गोरिब सुबुंखौ सोबख'नाय थगायनाय नासयनायनिफ्राय उदां खालामनो रायजो सरकारा जेरैबो थियारि जानानै दङ मात्र नोंथांमोननि फोरमायथिखौल' सरकारनो नेनानै दंबाय थायो बिदिब्ला नोंथांनि मेगन नोजोराव बेफोरबायदि जाथाय जादोंब्ला गोबाव दा खालामसै बेनि सोमोन्दै नोंथांमोननो गासै खौरांखौ आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो रायजोनि मोनफ्रोम गामि आरो नोगोर ओनसोलावनो दानफ्रोमबो BPL कार्ड थानाय गोरिब सुबुंनो राननाय जायो माइरं केरासिन बायदि बायदि आरो बे माइरंफोरखौ BPL थानाय साफ्रोम सुबुंनि मुङाव दानफायाव 5 किल'ग्राम माइरं मोनथारनांगौ खानानै होनाय जादों बेनि 1 ग्रामबो माइरं रावबो कन्टेलनि गलादारा खमै होनो हानाय नङा होनना सरकारा बुंदों मानोना बेफोर माइरंखौ राननो सिगाङाव मोनफ्रोम कुइन्टेलाव थामहिनबा 100 किल'ग्रामाव कन्टेलनि गलादारनो 110 रां कमिसन होनाय जादों नाथाय दा फैगौ गिबि नभेम्बर दाननिफ्राय मोनफ्रोम कुइन्टेलाव 143 रां कमिसन होनाय जागोन होनना फोरमायदों नाथाय रादाया बेनोदि बयनिबो साफ्रोमाव 5 केजि माइरंनि 1 ग्रामबो माइरं खम जानो मोननाय नङा होनना गिबि मन्थ्रिया फोरमायदों आरो सोरबा गलादारा नोंथांखौ बेबायदि खालामदोंबा गोख्रैनो बे फन नाम्बाराव फन खालामनो थाखाय खावलायदों बे फन नाम्बारा जाबाय 1800 345 3767 थामहिनबा 1800 345 3767 आव फन खालामनानै फोरमायहरनो थाखाय खावलायदों मानोना आसामखौ गंसे सोबख'नाय उदां रायजो दाफुंनायानो हिमन्त सरकारनि थांखि बिदिब्ला गिबि मन्थ्रि बिथाङा मा बुंखो नोंथांमोना खोनासंनानै ৰেচনৰ দোকানীসকলক কৈছো যে আগত কমিশন 110 টকা আছিল এতিয়া 146 টকা দিম কিন্তু 5 কেজি চাউল 5 কেজি দিব লাগিব 100 গ্রাম যদি কমা হয় তেতিয়ালে মোৰ অতিথি হৈ দিছপুৰত জেলত যাব লাগিব তাতে জেলত থাকিব লাগিব এই কামো আমি 1 তাৰিখৰ পৰা আৰম্ভ কৰিম গাঁৱৰ মানুহৰ পৰা অভিযোগ লম 100 গ্রাম যদি চাউল কম দিয়ে হে দোকানত গৈ মই উপস্থিত হম এইবিলাক নহব আমি এখন নতুন অসম বনাবৰ কাৰণে আমি কাম হাতত লৈছো আৰু অহা 5টা বছৰ আমি দিনে নিখাই পৰিশ্ৰম কৰিম আৰু এখন নতুন অসম আমি নিৰ্মাণ